रायजोनि खामानि मावना होनो गोसो थायोब्ला गासैबो खामानि मावना होनो हायो। बेयाव खस्थ', धैर्य आरो समनि गोनांथि दं। इच्छा थायोब्ला, मावनो गोसो थायोब्ला गासैबो खामानिया जायो। सम नांगो आरो धैर्य नांगो। नखर नखर बयनोबो सुबिदा होनाया गोरलै बाथ्रा नङा। नाथाय रायजोनि खामानिया मावनो गोरलै जायो जेखौ रायजोआ मावजानो लुबैयो। बे बेसेन गोसा बाथ्राखौ बुंदों TCLCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। नखर नखर जेबो होनो हायाब्लाबो रायजो हुआ खामानिफोरखौ जोङो मावलांनांगोन, जायफोरखौ जोङो रायजोनो खोथा होदोंमोन। मन्दिरनिफ्राय लानानै, कमिउनिटिनिफ्राय लानानै लामाफोरखौ जों बानायनांगोन। नखर नखर जों जेबो होनो हायाब्लाबो जोङो रायजोनि खामानिखौ मावनो थाखाय जों आवगायदों। 32 नं बेरगाव BTC बियाबनि सिङाव थानाय गोबाव समनिफ्रायनो बेरगाव जौगाखां खोन्दो मावख'नि रुम, टयलेट, इउरिनेलफोरा साखोन सिखोन नङै थासारि जालांबायमोन, जायखौ फिन गोदानै फोसाबफिनना दिनै गोदानै बेखेवफिननानै होयो। रायजोनि खामानि मावनायानो TCLCनि मासिगिरि बिक्रम दैमारिनि गुबै थांखि। जोङो रायजोनि खामानिखौ मावनो थाखाय जों आवगायदों। सोरबाया मोनगोन, सोरबाया थालांगोन, नाथाय जों रायजोनि खामानि मावलांगोन। BTCआव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सोरखार फैफिननाय लोगो लोगोनो थाद'नाय गैयै रायजोनि जौगाथाय खामानि मावनो सिगांबोनायखौ नुनो मोन्दों बेरगाव बियाबनि TCLCनि मासिगिरि बिक्रम दैमारिखौ। गुबुन गुबुन ओनसोलाव बायदि बायदि बिथांखिनि खामानि मावनानै होनाय बायदिनो बेरगाव जौगाखां खोन्दो मावख'लेनि मावख'गिरिफोर थाग्राफोरखौ गोदानै फोसाबफिनना होनानै मासिगिरि बिक्रम दैमारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। बयखौबो आं साबायखर बावदों दिनैनि बे फुंबिलि समाव नोंथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय। जोंहा मानगोनां बेरगाव ब्लकनिनो BDO बिथां, लोगोसे जेसेबां चेयारमेन दङ, GRSफोर दङ, DCDC सेक्रेटारिफोर दङ, बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों बे समावहाय बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय। गोबाव समनिफ्रायनो बेरगाव ब्लकनि सिङाव थानाय जेसेबां अफिस दङ, रुमफोर दङ, बेफोर रुमा गाज्रि जानानै दङमोन। टयलेट ब्लकफोरा गाज्रि जानानै दङमोन। जिरायनाय फ्लरफोरा गाज्रि जानानै दङमोन। बेफोर फ्लरफोरखौ, टयलेटफोरखौ, इउरिनेलफोरखौ, बाथरुमफोरखौ मोजां खालामनो थाखाय मानगोनां जोंहा BDO बिथाङा आगोलनिफ्रायनो बुंबोदोंमोन। दा बुंनाय लेखायै जेन खामानि मावनायनि परिबेसा मोजां जायो, बेनि थाखाय सासे थिकादार बाहायनानै दिनैनि बे समावहाय जा खामानिखौ बिथाङा मावबाय बेखौ इनिगेसन आं खालामनानै होदों। अफिसखौ नङा, टयलेट ब्लक आरो जिफोर जोंहा टाइल्स होजोब्बाय रुमाव, बे टाइल्स होनायनि जिथु खामानि बेखौ इनिगेसन खालामना होनाय जादों। दा आं बेखौनो बुङो जे इच्छा थायोब्ला, मावनो गोसो थायोब्ला गासैबो खामानिया जायो। सम नांगो आरो धैर्य नांगो, आं दिनै बेखौ बुंथिदों। आरो जिहेतु पार्सनेलि हिसाबै, व्यक्तिगत हिसाबै नखर नखर जेबो होनो हायाब्लाबो रायजो हुआ खामानिफोरखौ जोङो मावलांनांगोन, जायफोरखौ जोङो रायजोनो खोथा होदोंमोन। मन्दिरनिफ्राय लानानै, कमिउनिटिनिफ्राय लानानै लामाफोरखौ जों बानायनांगोन। नखर नखर जों जेबो होनो हायाब्लाबो जोङो रायजोनि खामानिखौ मावनो थाखाय जों आवगायदों। सोरबाया मोनगोन, सोरबाया थालांगोन, नाथाय जों रायजोनि खामानि मावलांगोन। निउज डेस्क BTC लाइभ 12।